सनाफोर नै जोंहा मर्निं मिलाव माइ लांनो नागिरबाय दे जोंहा लावग'जों नैबे जोंहा बिजादै जायो गोदोबा आंहा फिसौ जायोमोन दे बेखौ दा हौवानिफ्राय बिजादै जाबाय फिरफिलि आवलाया गामिनियानो माइ लांनोसै दे मिलाव नै रायजोफोर बस्थाबसे दंबावो बस्थाब्रै दंबावो ना ओमफ्राय ओरै खय बस्था सोखो बस्थाथाम सोबायना बुरजा नांथारगौ रायजोफोर बियो मास मोनसे थांनोबो हागौ थाङाबो हागौ दे 7 बस्थाया दैखांबाय नै फुङावनो लाङाबा होंगो दोंगो जायोना मिला फुङावनो लांनांगौ जायो ओंखायनो 6:30 जादों रायजोफोर दा नैबे गोरलै जाहैबाय माइ गोरलैबो हरफाबाय दे रायजोफोर नैबे माइब्रा निउ इयारनि दमासिनि थाखाय हरफाबाय जानो बस्थासे नैबे बोराय जोबसै दे रायजोफोर माने अनलाबो जानो लुबैयोना एखमबा अनला फिथाबो जानांगौबा जानोसै मालाबा टाइमफोर मोनबा बन्दफोर मोनबा 12:00 1 माने प्रथमावनो दावरायहैदो लावग'आ बैथिं गाखोहैसिगोन दे रायजोफोर थांबाय गुगुनि एवजादोंमोन नै रायजोफोर गथ'फ्रा जासावजोब्बाय मर्निं बोरो जोंना टिसालाय टिसा बोरो माथो नाहराबो नाहरदो ए आंहाबो जानोसै नै रायजोफोर लाबाय लाल साहाजों आलु होदोंमोन आं गथ'फ्रा रावबो जायासै दे एसे आलु मुजिनायनि मर्निं सनाफोर नै साहा लोंनोसै आङो गोथाव साहा लोंसै दे लाल साहा सनाफोर लाल साहा आंना भेरि टेस्टि हाइजें होलायलायनाय दे सनाफोर गाइखेराथ' दङ न'आवनो थेवबाबो आं लोंखाया नालाय लाल साहाखौनो लोंबाय बेजों लोगोसे नै मादैया गुगुनि एवनाय जानोसै गुगुनि एवनाय लाबाय नै जानोसै नै आलुआ लदब आंनाव थाजोब्बाय दे रायजोफोर गथ'फ्रा आलुखौनो जानो नागिरासै रावबो जानोसै आंबो एसे पुरा टेस्टि दे मादैनि गुगुनि एवनाया गोरलै नालाय गोथाव जादों बारा हुइसेलबो होनाङासै कुकाराव खननै खनथामजोंनो जादों गोथावथार दे गोरलैनि मटर बुटनि गुगुनि एवनायनि खोथा रायजोफोर हाखु दाखु नालाय आङो जोंहा फेमिलि बुरजानि साहाया दहाय फुङाव बिबोनाङा मिलाव माइ हैदोंना बेहाय सिरिसे लोंखांबाय जोंहा बिस्कुटजों साहाजों नै आरो बे उनाव दा 7:30 लोंफिननाय दे गुगुनिजों डाबल लोङो दे रायजोफोर जोंहा साहायानो खनथाम गाहाम लोङो आफायाबो जोंना बिहावा साहा लोंनो लुबैबाय थायो बियो दाथ' न'नि गाइखेर गोनां ना रायजोफोर जोंहा बिराद लोंसोगारो नै फिसाफ्राबो ओरै जाजोब्बाय नै नाहरदो रायजोफोर नै नाहरदो गोथाव मोनदोंना मोनाखै गुगुनि एवनायखौ मामि एवनायखौ टिसा गोथाव जादोंना जायाखै जादों ओरै नाहरना होनदो माबे जानो बेसेबां ओंखारदोंथाय गाइखेर बुरजा ओंखारदोंना ओंखाराखै होननानै नै सोंफैदों गामिनि ओमफ्राय एसे बुरजा एखमबा ओंखारोना 1.5 केजि गाहाम 2 केजि गाहाम होमबा एसे हरो न'आवनो थोआ जोंना बिमादै उन्दैयानो जि लोंबाय थायो लावग' बिबोनांजों दहाय मिलाव माइ लांनाया सनाफोर बियो बिराद साखाबारि हेल' रायजोफोर नोंसोरखौ आं गेजेर खन्द'आवसो बरायनाय जाबाय दे दहाय फुंबिलि पहरावथ' लोंनाय साहा लोंनाय गथ'फोर जानाय लोंनाय आं बिसोरखौ नोंसोरनो दिन्थिहरखाबाय दे सनाफोर दानिया नै लोंखांबाय जाखांबाय साहानि फारिया जोबलायबाय जोंहा मानसि बुरजा नालाय रायजोफोर दानिया मा दिन्थिहरनो नागिरलायखो आं नोंसोरनो संनाय जानाय दाना ओंखामनि फारिसलाय दे सनाफोर जोंना रेस्ट मोना बिदिजोंनो सोरबा फैनाय सोरबा मानाय जोबनोनो थाङा आरो जोंहा फेमिलि बुरजानि नालाय गामिनिबो जाहैबाय नालाय रायजोफोर बन्द' दिनबाबो रेस्टखौनो मोनखाया आंथ' गथ'फोरनि जि सुनाय
संनाय बायदिसिना बिदिजोंनो टाइमानो थांखाजोबो रायजोफोर दस्रा खामानिखौनो मावनो मोना जालायलायो जोंहा खालि संनायजोंनो बायदिसिनाजोंनो दिन थांनाय बायदि जायो जानाय मानसि बुरजानि गथ' गथाय जि सुनाय बिदिनो माइ दै दा माइयाबो लामबावनांगौ दंबावो एसे जोबजोबाखै बिदिब्ला आं एबारनिफ्राय स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि बिसोर नोंथांमोनहा अरायदिन नायखायोनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबसक्राइबफोर खालामहरलायलायदो सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायदोलाय दे सनाफोर दे गेजेर खन्द'निफ्राय स्टार्ट खालामलांसैलाय एबार ओंखाम ओंख्रिनि फारिसैलाय दे सनाफोर मिलाव हैग्राफ्रा माइखौ लाबोफिनबाय माइ मानि माइरं जाव माबानानै लाबोबाय होनानै लाबोबाय दैखांफिनबाय थख' थख' दोनदे माबा माइरं गोरलैखौ गोरलै माइब्राखौ माइब्रा बोरायखौ बोराय नङाबा लिलि लाला जाजोबगोन दे रायजोफोर नै दैखांबाय बिसोरनो लांदों बिसोरनोखा सोर लाङो फैसा गोमादों नालाय रायजोफोर जोंनाव सानै मुस्लिम मानसि फैदोंमोन ना गय संनो बेहाय दहाय जोंनि मारा होग्रा ड्राइभारा मारा होनानै बोथोर थांबाय नालाय बिगानै ना बेसेबांमोन 1000 फैसा हरदोंमोन बे 1000 फैसाखौ गाव 500 लांनानै जोंहानो 500 होलांदों बेखौ सिबिलाव दोनबाय रावबो लायाखै जोंनाथ' लाग्रा गैखाया सानै गय संनो फैदोंमोन बिसोरखौ लांदों होननानै जों सन्देह खालामदों बेखौ रायलायदों जों रायजोफोर नै जोंहा बयलार बेदर संबाय आलुजों एवबाय दे रायजोफोर एवखानायखौसो देखायबाय दे दहाय एवजेननायखौ देखायासै आङो एसे देखायहरनोसै होननानै नोरै नै गाइखेर फुदुंबाय आलासिबो फैदों जोंहा बिजावजालि उन्दैनि बाहागि बिनानाव जायो दे ओंखाम जानानै थाङा होमबा मैना ओंखाम जालांनो थिनबाय हाबा दंनो लोगोनि आठमंगल बाहाय फैदों तामुलपुरनि आलासि लायनांगौनो बेहा जोंना आलासिया लोगोआ बबेनि होनदों तामुलपुरनि मोनथिया ओमफ्राय बेहाय फरायफैनायमोन इउनिभारसिटियाव फरायफैयोमोननो रायजोफोर बियो दा दतमायावनो हाबाया गावजोंनो थाफाग्रामोन मालाय दानि बोथोर नालाय सेंग्रा सिख्ला खाल्ला खुला हाबा जाहैबायनो दा हिनजावनाव आठमंगलनो दतमायावनो लोगोआ फैगासिनो दङ तामुलपुरनि दा बेहा जायगा मोनथिया नालाय लानानै थांनांगौ जाबाय बाहाय जोंनाव दसे हाब्रुफैबाय ओमफ्राय बे हर थाहैनोसै लोगोनाव आठमंगलाव बा गावनि मादै फैनायखाय बेखौ मा जायो नोङो बेखौ मा जायो जोंना थैजा मा जायो बेखौ खोन्थादो मानो रायलायदा ओमफ्राय बिसोर फिसा हिनजाव मानो रायलायदा बा बिमादै फैनायखाय ना मादैजों बेलाय बे मोनबायना थफ्ला मोनबा थायो आमिखिया जोंना हनै ना सायगासिनो दङ सोरबा आलासि हनै खनायाव रायजोफोर मावग्रा गोदान जोंहा हनै रायजोफोर नै मादैया ओंखाम जानो लाबाय नै बयलारजों आलुजों दाउजों एवनाय आलु भाजा लाबाय कफि लाब्रा लाबाय दे रायजोफोर स्टार्ट खालामसै मादैया दिनै जानायनि भिडिअखौ नायलांबाय थादो सनाफोर मादैया होख्लायनोसै जानाया नै सोर सेकुन्दो दैया गुदुंसो लोङो दे मादैमोनहा मादैमोनहा साइडआव जाबाय दे रायजोफोर सानिया कमर्सिङाव औवाखौनो गुबावाखै आं हिनजावल' लाब्रा दे कफि आलु लाब्रा गाजर makan aku besok. Yang itu musafir kan, hai susah. Aku lu sama kau dia na. Ini sam. Sampai coba kan. Habis ada kan? Jadi bilang itu siapa? Ini pas minum kulit. Oke. Siapa? Kenapa tuh Mina? जानायखौबो बारा गोबाव देखायला दे रायजोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोननाय जानोसै दे बाय बाय सनाफोरनि